गोबावजों फैनानैबाबो थाग थिग बिथां माबानि प्रफुल्ल हाज'रिकानि बिबुंथिखौ आं एसे सुंद'बाबो खोनासंफैदों। बेवहाय मोनसे पइन्टआ आंखौ स्ट्राइक खालामदों आरो बे पइन्टखौनो आं नोंथांमोननोबो एसे आरो एसे गोसोआव लाखिथों होननानै आं बेखौ रिपिट खालामनो नागिरदों। बिथाङा बुंलांखादों our creativity thought बा माबाफ्रा फ्रजेन डेट जानो नाङा बे खोथाखौ होनदों फ्रजेन डेट आरो बे खोथाखौ होननाय लोगो लोगो आंनाव सासे आमेरिकानि मुंदांखा खन्थाइगिरि बिथांमोना खोनाबाय जानो हागौ बिथांनि सायाव बिथांजोंनि बिजिरगिरि राखाव बसुमतारी नि सिगां आंबो एसे मेनसन खालामदों मोनसे माबायाव फंसेल' आरो बिथांनि नामानो जाबाय एलेन गिन्सबार्ग फ्रम आमेरिका। एलेन गिन्सबार्ग बिथाङा खन्थाइगिरि खिन्थु फाग्लादब खन्थाइगिरि जोंथ' बहाय होनो जावलिया दब खन्थाइगिरिखौ जावलिया दब होनो जोंनि बेवहाय फ्राय लिरो जे जावलिया दब होननानै खन्थाइगिरि बिथां जनिल ब्रह्मआबो लिरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि फाग्लादब खन्थाइगिरि। एलेन गिन्सबार्गआ टिपिकेल एग्जाम्पल अफ बेबादि फाग्लादब खन्थाइगिरि। बेनो जोंनि बेवहाय अनेक जोंनि खन्थाइगिरि दं मानिनां खन्थाइगिरिफोर अनार मोनदों रेसपेक्ट मोनदों बिसोरखौ आलासि महरै बाहायदों फुजिजादों केलकाता बम्बेफ्राव दिल्लीफोर लांनानै गिदिर दामि दामि हटेलफ्राव मोजां मोजां जाहोदों मोजां मोजां आरो सुश्रुषा खालामदों बेबायदि मोनदों। खिन्थु एलेन गिन्सबार्गआ जेब्ला कलकातायाव फैयो अब्ला बियो आं हटेल थाया होनो हा हटेलाव थाया बहा थानो आं बे ससानसो उन्दुहैदों ससान बे खालिनि माबा गैया होनबा गारिया निमतला आं बयसो उन्दुहैगोन दै आंनाव हटेल नाङा होनबा सानदों मा धरनि मानसि आरो बहाय थांनानै बियो सुइपारफोरनि हासिब लेथ्रा दोनथुमनाय बेफोरखौ लानानै खन्थाइ लिरदों हासुदेरनाय हासिबाव हासुदेरनाय बेफोरखौ लानानै खन्थाइ लिरदों आरो बे मानसियानो सानसेखालि गाव थांनाय समाव बे मा नाममोनलाय बे बेंगलनि नाम जादा माबाया सुनिल गंग'पाध्यायखौ आमन्त्रण खालामदों जों आमेरिकायाव फै वार्कशप जागोन खन्थाइगिरिफोरनि जों फै बियो थांबाय गोबाव सम थाहैदों बे मानसिया वर्ल्ड फेमास जाहैदों ये फैबाय बे वर्ल्ड फेमास सुनिल गंग'पाध्याय होननानै बें वेल नन पएट सोर होनखो एलेन गिन्सबार्ग होनदों आङो बेखौ माबायो आइ हेट जे जोंनि माबाफ्रा क्रिएसनफ्रा स्टेटिक जायो स्टेटिक दिदोम थानाय आं बेखौ घृणा खालामो नैबेखौ आं दहाय खोनादों फ्रजेन डेट जानो नाङा सोलिबाय थागोन बिनि उनाव बे वान्स दा बे हिट नेभार स्पिक अन बे खोथाखौ आं पिन पइन्ट खालामबाय आरो ओरैनोबाबो संस्कृतआव दं मोनसे श्लक दं बे सानखौ तुलना खालामदों सरायवेति साधु मिदम्बरम पश्चात श्रमानंद तन्द्रायते शरण सरवेति तारमाने माने आमार अतुलनीय सূৰ্যলৈ চোৱা কেতিয়াও ৰৈ নাযায় পূবৰ পৰা পশ্চিমলৈ সদায় ওলাই আছে পোহৰ বিলাই আছে গতিশীল হোৱা গণ মুভমেণ্ট आं बेखौ होनबाय आं बारा गोबाव खालामा फागुननि आबिर गोसोखां बाख्रिफ्रा मिसफाइल जानायखायनो दसे आं दिसाहारामोन गोसोखां बाख्रिफ्रा मिसफाइल जानायखायनो दसे आं दिसाहारामोन गोजामनि गोदाननि सिमांनि मोगथांनि जेरावहाय थानांगौ थायाखैमोन सोलायनायफ्राबो दहमै जासै
मोखाङाव सालमाय बेरस्लाबनो हालायै दा गैलिया बै समनि बावखा देरलायनाय उनथिं खावसे सिगांथिं खावसे बानना कार्बन कपिफोरखौ गोसोथोनायनि लाइजामनि फानहैनाय हाथायाव रां नांगौ जाब्ला थांखु सोबनो कापसे आदबारि लोंनो गोसो जाब्ला सोमलि बिबारनि जारें बेंथलनि हेसाबजों दाउस्रिफ्रा मेल खुङो जेब्ला मान्दार बिबारनि जोंब्लाव महरा अख्राङाव जेब्ला अर फोजोङो अब्लासो मोनो श्रीराहाब थागुना फैमारलायबाय जोमैनि जौमोननि बिनि जोमै गोथां बाथौ गान बे मबाइल बै मबाइल एम्बु बारनाय बादि बारस्लायदों स्रोद आरो स्रोद गोजोन्थों